Hai फरायसाफोर, चेनेलखौ सब्सक्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै जाहाथे नोंसोरो आंनि भिडिअखौ थाबैनो मोनो। खुलुमबाय, नोंथांमोनखौ गासिखौबो जोंनि बे बासबारि महेन्द्रपुर गुदि फरायसालिनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै मोनसे टपिकखौ लानानै भिडिअ बानायनोसै। दिनै जोङो थाखोसिनि थाखाय खौरां हांखो फोरोंनो सानदों। नाथाय जोंहा खौरां हांखो फोरोंनो थांनायाव माखासे प्रब्लेम्सफोर दङ। बे प्रब्लेमखौ आं सिगांनो बुंथिना होनो सानदों आरो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जाहाथे जोंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामो आरो लाइक खालामो आरो नोंथांखौ जोंनि चेनेलनि थ्रुयै नोंथांमोननि उन्दै गथ'फोर बा स्टुडेन्टफोरनो जोङो हाजासे नङाब्लाबो एसेब्लाबो हेल्प खालामनो हागोन होननानै। खौरां हांखो फोरोंनायाव ओरैबायदि प्रब्लेम्स जोंनि गेजेराव फैयो। जोंहा मा होनो बेखौ देवनागरी स्क्रिप्टजों लिरनायखाय जोङो प्रनाउन्सिएसना एरियाखौ लानानै जोंहा आलदा आलदा जायो। जेरै सिगांनि टिचार्सफ्रा जोंहा प्राइभेट एसामिस मिडियामाव फरायनानै फैनायमोन आरो बेनि उनावसो बर'नि रिंसारथिखौ जोङो मोननो हादों ना। बेखायनो किसुमान स्कुलनि बेकग्राउन्डआ ओरैबायदि एसामिसनि प्रनाउन्सिएसनखौनो दासिमबो खालामगासिनो दङ। बेखायनो जोङो टिचारफ्रा ओरैबायदि प्रब्लेम जायो। प्रब्लेमथ' नङा, मोननैबो सोलियो बियो। जोंहा प्रनाउन्सिएसना मोननैबो सोलियो। बेखायनो जोङो स्टुडेन्टनि बेकग्राउन्डखौ नायनो गोनां जायो आरोना। स्टुडेन्टनि बेकग्राउन्डखौ नायनानै जोङो बे एरियायाव मा रिंसारथिजों फोरोंगासिनो दङ, बे रिंसारथिखौनो जोङो फोरोंनाय जायो। फर एग्जाम्पल, जों जेखौ सोलोंबोदों जानो हागौ बियो जोंनि स्टुडेन्टजों गोरोबाबो जानो हागौ। आं बेखौसो बुंनो सानदों, जोंहा गारां हांखोनि महर थायो ना। गारां हांखोनि महरखौ जोङो जों सोलोंबोनाया ओरैबायदि गाराङाव गाराङा होननानै जों सोलोंबोदों ना। दा जोङो गाराङाव गाराङा, गुसुङै गोलावै, गुसुङाव गोलावै, बेफोरबायदि बिनि महरखौ जों ओरैबायदि सोलोंबोदों। अ महर होननानै, गाराङा आ महर होननानै, गुसुङै महर होननानै जोङो सोलोंबोदों। दा नाथाय आं जि स्कुलाव फोरोंगासिनो दङ, बे स्कुलाव गोदोनि टिचारफ्रानो बिसोरनि स्टाइलाव बिसोरनि रिंसारथियाव फोरोंलांनायखाय बे अ महर, आ महर होननायखौ जोङो फोरोंनो हाया जानानै दङ। आरो गावसोर जेरै फोरोंदों बे इस्टाब्लिसमेन्टखौनो लानानै जोङो कन्टिनिउ खालामगासिनो दङ। ओरैबायदिखौ फोरोङो, अ खार होननानै बुङोना, इ खार, उ खार होननायखौ इउज खालामो। बेबो कारेक्टआनो, थिगानो दङ। महर होनोब्लाबो थिगानो दङ। गारां अ महर होननानै जों बुङो, बेबो थिगानो। अखार होननानै बुङो, बेबो थिगानो। खिन्थु किसुमान मानसिया बुजिनो थाङाना, एसे प्रब्लेम मोनो। मा आखार इखार बुंखो, मा महर बुंखो, बिदि होननानै बुङोना। बेखायनो आं बेखौसो एक्सप्लेन खालामना होग्रोनो सानो जे अखार बुङोब्लाबो सोलियो, आखार बुङोब्लाबो सोलियो, अ महर, इ महर बुङोब्लाबो सोलियो। मोननैबो एक्सेप्टेबोल आरोना। बेखायनो जोङो जोंनि स्टुडेन्टआ महरखौ फोरोङोब्ला जेबो स्पेलिं खालामनो रोङा। बेखायनो जोङो आखार इखारजोंनो फोरोंनो गोनां जायो। मानो होनब्ला बिसोरनि बेकग्राउन्डआनो आखार इखारजों
फोरोंलांखाबाय बेखायनो जोङो दा बिसोरनो गोदान फोरोङोब्ला बिसोरनि फिउचाराव माने एसे प्रब्लेम जानो हागौ मानो होनब्ला जोंहा ट्रेन्सफार जानाबो थांनो गोनां जानो हागौ किसुमान टाइमाव माने जेब्ला ट्रेन्सफार जानानै थाङो आरो दस्रा मास्टारा बेखौ आखार इखारजों फोरोंफिनोब्ला जों फोरोंना गारबोनाया महर आ महर इ महर होननानै फोरोंना गारलाङोब्ला बिसोरनियाव माने इफेक्ट जायो लार्निं इफेक्ट जायो स' बेखायनो गोदो जेरै बिसोर सोलोंगासिनो दङ बेखौनो जोङो फोरोंनाय जायो बेखायनो क ख'आवबो जोंहा जों जेखौ सोलोंबोदोंमोन बियो माने स'आ जोंहा गुरै स' दङमोन गेजेर स' गोरा स' होननानै जों फरायनो मोन्दों गोरा स' गेजेर स' गुरै स' ह बेफोरबायदि फरायोमोन खिन्थु आङो दा जे स्कुलाव पस्टिं जानानै दङ बे स्कुलाव ओरैबायदि फरायो माने स्टुडेन्टफ्रा माने तालबे स' मोनने स' तिनदे स' ह बिदि होननानै स' आंनि थाखाय जेबो गोरोन्थि नङा जास्ट आं बेखौ माने एडजास्ट खालामनो सेस्था खालामगासिनो बेखायनो आङो भिउवार्सफोरनिसिम बेखौनो बुंहरग्रोनो सानबाय जे आङो एसामिसनि फरायदों होननानै आंखौ गोरोन्थि दा बुजि माने बे कनसेप्टखौ लानानैनो आङो माने जाहाथे फिउचार जेनेरेसनाव जोंनि स्टुडेन्टफ्रा माने बुजिलाङो आं जुदि गोरास' गुरैस' ह होननानै फोरोङोब्ला मा गोरास' गुरैस' जों मोनफेराखै बिदि होननानै स्टुडेन्टफ्रा सानो बेखायनो आं गावसोरनिफ्रायसो सोंग्रोनानै नोंसोरो बेखौ फरायो बेखौ सोंग्रोनानै लानानैसो आङो बिसोरखौ माने गारां हांखो आरो खौरां हांखो फोरोंदों आरो बिनि जोंहा माथ्राफोर थायो महरफोर बेखौबो माने अकार इकार बिदि होननानै गावसोरनियाव सोंग्रोनानैसो नोंसोर बोरै फरायो बेखौ खोन्थाग्रोदो होननानै सोंनानैसो आं फोरोंनाय जायो आरो दा बेखौनो मोनथिहोग्रोनाय जाबाय दा आङो जोंनि स्कुलाव माबायदि फोरोङो बेखौ लानानैनो बे भिडिअखौ बानायनो नागिरदों नोंथांमोना माने मा आखार इखार होनलायखौलै सारालाय मा महर बुङालासिनो आखार इखार बेखौ दासान आरोना बे फर एग्जाम्पल अमा गारां अ म आ महरजों अमा होननानै फरायो जोंफोरखौ बिदि होनना फोरोंदोंमोन दा जोंनि स्कुलाव ओरैबायदि फरायो अ म आखार मा अमा माने एसामिस बायदि आरोना स' आइ थिंक बियो एक्सेप्टेबोल स' प्रब्लेम गैया बेयाव स' बेखौ गोनो गोथो साननो थाखाय जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो स' नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामगोन आरो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन लोगोसे बयबो माने बे लकडाउननि टाइमाव जे एसेब्लाबो गावनि उन्दै गथ'फोरखौ जोंनि भिडिअखौ नायनानै टाइम स्पेन्ड खालामहैयो माने जोंहा स्कुलबो गैया बन्द' बेखायनो भिडिअखौ मोजाङै नायलांनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय थेंक इउ